जेबो मिथि रोङै देलाय मालाय थानो रोङै जेबो थासारि मोजां नङै बेबायदिमोन आरो दिनै गुरुदेवा परमहंस शिवनारायण बाबानि जि बोसोनखौ लानानै जोंनि गेजेराव होफैबाय। 100आव 80 गुनखौ फ्रायानो मोजां जाबाय, नाथाय 20 गुना दंबावथारो आइमोन आफामोन। बै 20 गुनखौ फोसाबाब्ला बे 20% 20 गुनानो उनावहाय 80 गुनखौ गाज्रि खालामनो हागौ। बेनिखायनो फोसावबाय थानांगोन आरो मा। दा ओंखायनो आङो दा गुबैयाव फैनोसै सिखोन साखोननि सोमोन्दै। दा बेवहाय होनदों आरो मा शास्त्रा, हादोर गामि न' बां खना खनला लामा आरि गासैबो सिखोन साखोन लाखि, जाहाथे जेबो मैला थानो हाया। जेराव मैला थायो बेखौ सानफ्रोमबो साखोन सिखोन खालामनानै दाखोरफोरखौ हायाव फबनानै दोननाया मोजां। मा होनदों आइमोन आफामोन? जों साननो हागौ बै हादरखौलाय माबोरै साफा खालामखबाय बायनोसै, बै गामिखौलाय माबोरै जोंलाय साफा खालामखबाय बायनोसै होननानै जों साननो हागौ आरो सरासनस्रा सुबुंफ्रा। नाथाय गोथौ नोजोरजों जोङो नोजोर खालामनानै नाहरोब्ला बियो बबेनिफ्राय जुरिजेनो आइमोन? बे गंसे न'खरनिफ्राय। जेरै गंसे न'खरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव न'खरनि बिगोमा होनदों जायखौ बिमा बिफा, बे बिमा बिफाया बे साखोन सिखोनखौ सृष्टि खालामग्रोनांगोन। बे साखोन सिखोन खालामदावबासो न'खरनि गासै सोद्रोमाफोरा गथ' गथाया बेखौ नखल खालामनानै लागोन। जेरैहाय आं नैबेखौ उदाहरन हिसाबै बुंनोसै, जोंनि मास्टार कल'नि आंनि मिथिनायाव आं हेलेना आइखौनो बुंनोसै, जाहा जिल्ला आफादनि गाहाय आफादनि नेहाथारि आइनि जि हेलेना आइ, बेखौनो आं उदाहरन हिसाब लाना बुंनोसै। दिनै बियो साखोन सिखोन फारफ्रोमनिफ्रायबो न' बां खना खनला साखोन सिखोन जादावोब्ला दिनै बेनि नसुंसेना सोलोंसिगोनलाय, बेनि उनाव आरो बिनि नसुंसेया सोलोंसिगोन। थाङै थाङै बे मास्टार कल'नि 30गिरि न'खरा गासै साखोन जासिगोन। बिनिफ्राय मा जासिगोन? बै नसुंसेनि गामिया जाहैसिगोनलाय। थाङै थाङै बे रौता जि दालाय आफाद बा दख'रा आफाद नैबेफोरो साखोन जासिगोन। बेनिफ्राय मा जासिगोन? बेखौ नुनानै रौता दख'राखौ नुनानै मा जासिगोन? जोंनि जिल्लाया नुसिगोन, जोंनि मिरुआ नुसिगोन, बेबायदिनो हादोरानो साखोन जासिगोन आरो। बेवहाय बेखौ बुंदों आइमोन आफामोन। जोङो मा खालामनांगोन? बिमा बिफा जानानै 1 नम्बराव जोङो मा खालामनांगोन? बेबहारिकआनो जा फार्माटिकआनो जा जोङो साखोन खालामनांगोन आरो मा। गावनि सिखारनायनिफ्राय लानानै दुगैस्रां लोबस्रां जोंहा इसोर खुलुमनायाव होखादोंना नित्य जग, बेबायदिनो फारि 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 जोङो मावलांनांगोन आरो मा। खना खनला अदाबफ्रा गुबाथ' जों मा जायो आइमोन आफामोन? गोसोखौनो मैला मोनो, नङा होमबा? न'फोरखौ लिरथाराबा सिबबाबो स्र' जाया। बेनिखायनो जोङो माने स्रां स्रां जोंनि गोसोफोरखौ जेरै साफा खालामो ओरै जोंनि गोसोफ्राबो स्रां स्रां, न'आ बायलायानो जाथों हानियानो जाथों फाखाखौनो दालुथों, नङा होमबा? स्लिम स्लिम लिरोबा गोसोफ्रा मोजां जायो। जोंहा दालाय गैया होमबा आइमोना? मानसि फैबासो एखे गानब्रब बायनाय ब्लाउसफोरखौ। आंहा सानसेखालि बेबायदिनो जादों। गुरु आफाया थांबाय, बिराज आफाया मोस्रोम आफाजों बिराज आफाजों जोंनि न'खौ नायहैजेनथारगोन आरो। दाना आंहा ब्लाउसखौ एकदम गानसिनाखै आरो न' सिङाव सोनाल' लादों। दाना बाबाया थांबाय, बिगुं सिबखारदों आङो मोस्रोम बाबाजों आंजों जाव। दाना गस्लाखौबो सोआखै आङो, हाखु दाखु सोनानै। बेबायदि दाजा आरो आइमोन आफामोन। जोङो जेब्लायबो सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां नित्य जग होदो, सिन्दुर फोथा लादो, स्राय दख'नाखौ गोजामानो जाथों स्टाइलजों साजायनानै थानांगौ आरो मा। होमब्ला जेसांखिनि मानसि फैया नोंखौ मोजां संस्कार नुलांसिगोन आरो नोंनि गुनखौ लाहैलांसिगोन आरो। बेबायदि जोङो दानि जि सोलिबाय थानायाव बेबायदि जानांगौ आरो आइमोन आफामोन। दा बेखौ बुंदों। आरो जोंखौ मा बुंबावदों शास्त्रा? जेराव मैला ना जोंनियाव मा जोगोनार गेसाव, लाव गेसाव, आलु गेसाव, बेफोरखौ मा खालामोमोन गोदोनि मुगायाव? बुरजा थाइथों होननानै लामायावसो गारनानै दोनहैयो। बेबायदि खालामनाङा आरो मा। गेसाव बुस्थुफोरखौ फबनानै दोन, जाहाथे गेसा उराया।
नैबेबायदि होनदों आरो जोंनियाव दानि मुगायाव दंबावो बुरजा थाइथों होननानै जोगोनारफोर गेसावफोरखौ लाव गेसावफोरखौ लामायावसो गारना दोनहैयो नंगौना नङा आइमोन नैबेबायदि दा खालामदों आरो मा दाउ ख'फोरखौ फिसा गफायनायखौ लामायावसो गारना दोनहैयो नैबेबायदि दा खालाम होनना बुंदों आरो मा फबनानै दोननो सोलोंनांगौ जेरै बिमाया खालामगोन ओरै सुबुङाबो जाबोगोन जेरै नोङो मैला मैलि प्लास्टिकफोरखौ डास्टबिनाव दोनग्रा खालाम बे गथ'आ मेथाइ जानाय माबा माबि सिम्फु पेकेटफोरखौ बे हायाव गारनाय नङा बे दों थांनानै डास्टबिन फारसे गारहैगोन बेबायदि जों हुदा खालामनांगौ आरो मा बेखौ शास्त्रा थिनदों दानिया मा बुंबावदों नंथारै मुलाम्फा मोननो जोङै फालांगिरिया मोजां जाग्रा मुवा गाइखेराव देहा नोरजिया खालामग्रा मुवाखौ गलायदेरनो मोना नांगौ मुलाम्फा लानानै मोजां मुवाखौ फानो मा होनदों दाना जों फालांगिरिफोरखौ खावलायदों बेफारफोरखौ परमहंस बाबाया मा खावलायदों नंथारै मुलाम्फा होनदों जाथावैयाव लाब लुगैनाय दालाय गैया होनबा आं आफादगिरि आफाखौनो उदाहरन होनोसै आफाया मोसौ गाय बेहा आधा लिटार गाइखेर मोनो आरो रुसेल आफाखौनो बुंनोसै आं उदाहरन हिसाबै दा बियो 60 थाखायाव आरो 30 थाखायाव बियो 60 थाखा मोननो थाखाय मा खालामखो दैखौ आधा लिटार लगायना होबाय लिटारसे खालामबाय बियो बेथ' मोजां जायाखैना सानदोंमोन मुगासे आफानाव पियर गाइखेरथार आहा देहाया बिराद दुरबल जादों माने केलसियामफ्रा एसे गाइखेर गुबैखौ लोंथारनोसै आं एसे पियरखौ होनलायसिगोन आरो दा आफाया मा खालामखोमाखो दैखौनो लगायना होबाय आरो नङाबा बै थाजा आमुल बेफोरखौ लगायदेरबाय होमबा मा जाखो बे देहाया नोरजिया जाबाय गावनि फारसे लाबालाब फारसेथिं खहा खालामदों बेफोरबादिखौ दा खालामदों आरो मा होनगोन जोंनि दा गोबां आबादारिफ्रा लाबखौ लुगैनानै मेडिसिन होयो नंगौ थिग मेडिसिन होआबा जोंनाव आबादफ्रा जाला बेखौ जखा बादि होनदों दिनै 10 दिन थानांगौआव जों 15 दिनावनो मुलियानो माबास्लाबाखै खरसानो जोबाखै खाना फानहैबाय बेयाव बै बायना जाग्राया मा देहाया नोरजिया जासिगोन बेखौ परमहंस बाबाया बुंना गालांदों आरो मा साबधान होननानै आरो बेनि फारसे आङो आइमोना गाज्रि मोननाङा जोंनि फालांगिरियाव नैबेबो बिराद गाज्रि बिस हाबनानै दङ जेरै जौ गुरुदेबा होनलांखादोंमोन ना 2 नम्बराव गुरुदेब कालिचरन आफाया बर'नियाव जौ थागौमानि जौगानो रोंनाय नङा जौ लोङा मानहानि अर्थहानि लक्ष्मीहानि जायो होननानै बेनिखायनो जोंनियाव गोदो गोदाय नंगौमोन आइमोन आफामोन जोङो जेबो आयदा गैयैयाव जेबो फालांगि बिजनेस खालामनो रोङैयाव जोङो गथ' गथायखौ फोरोंनो फोलावनो न'खरखौ आबुं खालामनो थाखाय जौ फाननानैबाबो जोङो गथ' गथायखौ फोरोंबोदोंमोन दाथ' संस्कार जाबायना मोजां संस्कार दायो बैफोरखौ दा फानसै आइमोन एसेबां समायना रमायना सा जौसे फोरोंगिरिनि समान होननानै जोंखौ लिरबिदाङाव लिरना गालांदों जोंखौ मा बुंबावदों आइमोन न'खरनि इन्जुर गंसे न'नि इन्जुरबो होनलांदों होमब्ला जोंथ' बेफोरबायदिखौ मावथावना नङाना जों जौफोरखौ बन्द' खालामनांसिगोन आइमोन आफामोन गोबां आइडिया होलांदों गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया उइभिं सेन्टार लुना होलांदों कारपेन्ट्रि जों होलांदों जि दानानै बेफार फालांगि खालामनो होलांदों जों नै बेफोरबायदि गाज्रि बुस्थुफोरखौ जोङो बेफार खालामबा जोङो रावजोंबो नायसनजानाय नङा दालाय नङा होमबा बहाबा मिटिङावनो थां बहाबा माबा मोनसे आफादावनो थां जौनि ओंखारखाथारो मानो होनोबा गाज्रि नालाय बेनिखायनो आइमोना इसिबां समायना रमायना बै बेफारखौ मानो खालामनो मानो रायजानो आइमोन मानो साव होजानो जों बेफोरखौ दिनै समाजाव सावरायलायनानै आइजो आफाद गागि आफाद लाइमोन आफाद गामियाव मोजां सावरायलायनानै नै बेफोरखौ जोङो दोरोबनांसिगौ आरो मा गलाय गुजाय इसिबां गाज्रिखौ जों मानो मावबाय थानो जौ मावनायाथ' ओरैबायदि गाज्रि ना आइमोन आफामोन गथ' गोरलै खांनायजों समान सामफ्रामबो प्लास्टिक सुबाय था गथ'आनो देरबा खि बुन्दिया लाखिबावो नाथाय जुमाय संनाया प्लास्टिकआनो सुगाया अफ्रि दोननाया इसिबां आखि दिगुन जाफ्लेजोबो बेफोरखौ दा मावसै आइमोन इसिबां लोखि सरस्वती नाम मोननानै बे जौखौ आङो बादा होहरबाय आरो आइमोन आफामोन दिनैनिफ्राय समाजफ्राव सावरायहैदो गोबां आफामोना रुंसारि जालांबाय सानैजों बिसि फिसाय
हा न'खर दैदेननांगोनखौ आइया हारसिंनो दैदेनदों बेसेबां खस्थ' खाफालनि सिन्दुर गोमादों गंसे गामियाव साथाम साब्रै गाहाम रान्दि जादों आइमोन आफामोन बे मानि थाखाय जों आइजोआ सङाबाथ' आइलाया मोनलोङा ना आइलाया मोनलोंगोनसै आइलाया मावनो बागोन बियो ओंखायनो जों संनांला ओंखायनो गिबियाव आइमोनखौ आं खावलायबाय आरो दा बेखिनिखौ बेफाराव थिग बेफारखौ खालामनो होदों आरो मा मोजांखौ दा बेवहाय होनदों जाय राजाहा बे फारसे नोजोर लाखिनानै राजानि खुंथाय लाखिनाया गोनां हाबा गियान गोनां राजानि लैखोना बेनो राजाया नों आंखौनो होनदों आरो मा बिमा बिफा जेरैहाय आफाद दैदेनगिरि गामिनि मन्त्रि एमएलएखौबो होनबाय बे राजाखौ बुंदों आरो मा दैदेनगिरिखौ होनदों न'खरनिया बेबायदि दामाव गाज्रि जागोन नै बेफोरबायदि होबथानाय थानांगौ होनदों आंनाव नङाबा अगियानासो सृष्टि जागोन आइमोन आफामोन अगियान सृष्टि जागोन अगियान सृष्टि जाबा मा जागोन जों मुलुगानो धंस जाजोबगोन बेनिखायनो राजानि गोनांथि होननानै बेवहाय बुंना गालांदों आरो जाय राजाहा बेबायदि गुन गैया बेहा राजानि मोनथाय गैया राजाया बेबायदि जाय राजाहा बेबायदि गुन गैया बेबायदि गियान गैया बेहा राजा जानानै खुनु लाब जानाय नङा होनदों आरो मा बेखौ फोरमायथिदों खालि हारा आरो बिगुरनि मुङानो राजा नङा नामावल' आं आफादगिरि आं नेहाथारि होनब्ला जानाय नङा आफादनि सिङाव मा दं बेखौ मावनांगोन आं जि मा दायथ' मोनदों बिमा बिफा जानानै सासे समाजनि दैदेनगिरि जानानै आं जे मा मावनांगौ आत्मबध जानानै नैबेखौ मावलांनांगोन आरो मा आइमोन आफामोन बेखौ शास्त्रा बुंदों आरो मा थार सोलोंथायाव मोजां गोरा राजायासो थार राजा माने थार सोलोंथाइ जेब्लायबो सैथो बिनि फोरोंनाया जेब्लायबो बिजिरनायजों थांनाय जानांगोन सत गियान जानांगोन बेबायदि राजायासो असे राजा होनना बुंदों आरो जायजों जि जोम देहा गोसो गोग्गो थामहिनबा सिखोन साखोन जायो बेखौनो गोग्गो मुवा मिथिनायजों गासैबो बेबहारिक हाबाखौ मोजाङै मावफुंदों जायजों जि जोमा माजों साफा जायो आइमोन आफामोन दै साबोनजों नङा होमबा बेखौ बिजिरनानै मावदो दैजों सुवालासिनो साबोनजों सुवालासिनो अरजों सुबा बे साफा जागोन नैबेखौ जोंखौ मानसि महराव श्रेष्ठ जिब हिसाबै सायख'नो होदों आरो मा सायख'नानै मावनो होदों जि जोम देहा होनदों देहाखौ गोग्गो खालामनांगौबा जोंनो मा नांगोन गोग्गो आदार जाय आदारखौ जायोबा जोंनि देहाया गोग्गो जायो बे आदारखौ बासिख'नानै जानांगोन आइमोन आफामोन आरो गोसोआ माजों गोथार जागोन जोंहा परमहंस आफाया होनलांखाबायना उपासनायावबो जोंहा होलांखाबाय मोनब्रै दालाय मोनब्रै बोखावना होलांखाबाय जोंहा उपासनायावबो गिबियावनो अराव आहुति होनाय नैथियाव ओंखार जप प्रणायाम थामथियाव जथि सरबखौ ध्यान धारणा खालामनाय ब्रैथियाव आबुं खोन्दो गैयाजासे खुलुमनाय इसिबां रेबें होलांबाय गोरबो गोथार गोसोखौ मोजां जानो थाखाय नैबेबायदि बिजिरनायजों खामानिखौ मावफुं होनदों गियान साबोनजों गोसोनि मैलाया स्रां जायो गियाना अरायबो गोग्गो मा होनदों गियान साबोना माखौ सानखो आइमोनालाय बै रौथा सकनि बा हाथाइनि मोदोमनाय साबोनजों जोंनि बिगुरनि मैलाखौ जोङो मानजिनानै फुख'नानै जोङो मैलाखौ सुस्र'नो हायो नाथाय गोरबो इसिंनि मैला बे मैलाखौ जों माजों सुहरगोन साबोनजोंथ' हानाय नङा आइमोन आफामोन दा जोंखौ माजों होनदों गोरबो साबोनखौ सुनोबा जग्ग बेयाव एसे जग्ग हाबफैसिगोनलाय परम कल्याण गीता बिजाबनि 177 बिलाइयाव जग्गआ मा बेखौ एसे हाबफैनोसै गोरबो साबोनाव इसोर गोजोननाय गोरबो गोथार जानायनि शास्त्र बिजाबाव जग्गहाथिनि नेमखान्थि होनदों जग्गहाथिया गोबां रोखोमनि जोंनि सानफ्रोमबो मावनाय हाबायाबो जग्गहाथि होनो
जोंनि जेरै ओंखाम ओंख्रि संनाय गथ' गथाय जोथोन लानाय स्कुलाव दोनहरनाय हा बेफार फालांगि मावनाय सोरबा आबाद मावनाय सोरबा साख्रि मावनाय बे गासै कर्मआनो जग नाथाय जों जे गोदै गोथाव मोदोमफ्रु मुवाजों अराव आहुति होदों बेयो गाहाय जग बेजों आध्यात्मिक आदिबौदिक आदिदेबिक मोनथाम बिग्न खारो होनदों आरो बेजों मा होनदों मन बुद्धि चित्त अहंकार गोथार जायो बेखौबो मिथिनांगोन आइमोन आफामोन मना मा मना गोसो बुद्धि सोलो चित्त गोरबो अहंकार अख्रा गगाबनाय बियो गोथार जागोन बे मोनब्रै अर्थनकरणखौ जों बोखाना गारनो हाया बे जगखौ होयोबासो जों बेखौ जखाबादि थाहोनो हागोन आरो बेजों मा होनबावदों सयथा रिपुआ दमन जायो होनदों सयथा रिपुखौबो जों मिथिना लानांगोन आइमोन आफामोन गुरु आफाया बुंथिबोबाय थायो खाम क्रुद लब मद मत्सर्य खामा हास्थायनाय जोंनाव हास्थायनाय गैयाबाबो जों गोबां खामानिखौनो जों मावफुंनो हानाय नङा हास्थायनायाबो थायो आइमोन आफामोन नाथाय जखानि बायदि जानांगोन क्रुद रागा जोंनाव रागायाबो थानांगोन रागा नङाबा जों मोनफ्रोमबो खामानिखौनो जों सामलायनो हाया नाथाय बेबो जखानि जानांगोन आइमोन आफामोन अभार रागाबा मा जागोन 1 मिनिटावनो धंस जागोन नङा होमबा आरो खाम क्रुद लबाबो मोनसे जोंनि गाज्रि बे लबाबो थानांगौ नाथाय जोंनो जखा बादि थानांगोन नाथाय अभार खालामोबा बे लबाबो नोंखौ सिफायनो हागौ गोमोनाय गिनाय गोमोहाबबा गिहाबबा खामानियानो सानसे दिनै दहाय 9थासो समावनो खामानि जानांगौआ गोमोनानै साननानैनो बे खामानियानो जाफुङासै बेबो जखा बादि थानांगोन गोमोनायाबो थानांगौ नाथाय बेबो अभारबाथाय नोङो बेजोंनो खोख्लैजागोन गावनि गोसो बायदि आंनि गोसो बायदि जानो आफाद दङ समाज दङ गुरु दङ सोंग्रोनांगोन होननाया नोंनाव थानांगोन नोंनि गोसो बायदिबा नोङो गोसो बायदि मावोबा बेहाय नोङो गोग्लैहैनो हागौ मत्सर्य नायनो हायै हिंसा करिया मालायनि जानायखौ नायनो हायै मालायनि मोजांखौ नायनो हायै नैबेफोर दखान सयथा रिपुआ बे जगजों दमन जागोन आइमोन आफामोन आरो 10ता इन्द्रिय मोनबा गियान इन्द्रिय मोनबा कर्म इन्द्रिय गियान इन्द्रियआ मा आइमोन आफामोन गन्थं खोमा मेगन सालाय बिगुर मेगनजों जोङो मोजां गाज्रि नायनो मोनो खोमाजों नै शास्त्रनि बाथ्राफोरखौ खोनागासिनो दङ गन्थंजों बेसे गोथाव मोनो बेसे गेसाव मोनामदों मोनामसुनो हायो बिगुरजों जों गोजांनाय सानाय जों मोनदांनो मोनो बेफोरो गासिबो बे इन्द्रियफ्रा दमन जखा जायो आरो कर्म इन्द्रियआ जाबाय आथिं आखाइ आरो खुगा खिलामा आरो हासुग्रा लामा बै गियान इन्द्रियआ मोजां जाबासो कर्म इन्द्रियआ मोजां जागोन ना आइमोन आफामोन गियानखौनो मोजां खालामाबा बे आखुआ गाज्रि जागोन आंना आथिंनि आखु आखाइनि आखु मेगननि आखु बेफोर गासिबो बे गोसोआ गाज्रि जाबाथाय बे आखुफ्रा गाज्रि जागोन आरोना बेखौ होनदों दा बेखौ जोङो बे जगजों जोङो बे गोरबो साबोना बे आरोना जों जगखौ होथारनांगोन नङाबा जोङो गोरबोनि सिंनि मैलाखौ जों फुरुननो हानाय नङा आरोना बेनिफ्राय जाय गुबुनखौ गोग्गो खालामो बेयोखि गावनो खालायजानो हायो होनना सोंदों नोंनो गोग्गोखा नोंनो गोरोंखा बेलाय बोरै गाज्रि जाबावनो हानो नों मोजां मोजां शास्त्रनि बाथ्रा फरायदों हमनानै ला आंनो जुदि मोजांखायालाय आं माबोरै गाज्रि जाबावनो हानो नैबेखौ होनदों आरो गावनो गोग्गो थार नङाब्ला गुबुनखौ माब्लाबाबो गोग्गो खालामनो हाया गाव जुदि रोङाब्ला नों गुबुनखौ फोरोंनाया बे मालाबाबो जाया होनदों गाव मिथिथारनांगोन शास्त्रनि बाथ्राखौ नों फरायनो रोंथारनांगोन बिनिफ्रायसो नों गुबुनखौ फोरोंनो हागोन जगआ मा जगआव मा मा दङ बिनि सिङाव मा हाबनाय बेफोरखौ जुदि नोङो गाव रोंग्रोआबा गुबुनखौ रोङालासिनो फोरोंबा बे अगियानसो सृष्टि जागोन होनना बुंदों आरो ओंखायनो मा होनदों परमहंस आफाया गाव मोजां जाग्रोनांगोन होननानै बुंलांदों आरोना देहानि मैलाखौ साखोन सिखोन खालामनानै मोदोमनाय मुवा बाहायनाया जखा
जर'खा गोनां बेबादियाव गोसोआ गेवलाङो आरो जिउ गोलाव जायो बेनिखायनो मुगैनाय लाजिनाय खालामनो नाङा मा होनदों देहानि मैलाखौ साखोन सिखोन खालामनायखौ होनदों आरो मा दालाय आइमोना होना होनबा सोरबा आफामोना बोरायनानैबो एकदम दाबो देलायनायाव एकदम खम जाथाराखै बियो देलायफब माफब बिदि होना होनबा बिदि होननाङा आइमोन आफामोन जों हेफाजाबसो होनांगोन जों होनबावनांगोनसो बिहामजोफ्रा बिहावखौ दिनै मिथिङाव फैनो नागिरबा आफा नै बेखौ गान बेजोंसो समायदों बे गुफुर ड्रेसाव एसे बे आर'नाइखौ एसे गुफुरखौ ला आफा समायाखै एसे बेरल'ल' नुदों होनलायनो हानांगोन आरो जोङो मा बेबायदि जोङो निन्दा खालामनाय नङा नङाबा आफाया मा सानगोन बिहामजोआ होनोबा मा सानगोन एकदम बोरायनानैबो दाबो देलायनायखौनो खम खालामथाराखै होनबा गोसोआव दुखु मोनफैगोन बियो गानबाबो जोमबाबो नै बेबायदिखौ होनदों आरो मा फिसाजोफ्राबो बिदिनो बिमाफोरखौ बा बिहामजोफ्राबो बिदिनो बिमाफोरखौ माने बबेजों साजायगोन बबेजों साजाया बबेजों गोरोबगोन बेखौ साजायनानै गानहोहरनांगौ होनदों आरो मा आरो नोंनि मोदोमनि जि ओंखारनाय गेस बेखौ होबथानो थाखाय जोंहा मोदोमफ्रु बेबायदि मोदोमनाय मुवाखौ लानांगौ होनदों आरो मा जाहाथे जोङो गोसोआ मोजां जायो गेवलाङो बेखौ फोरमायदों आरो मा दा आइमोना बेबायदि शास्त्रनि बायदि थांनांगोन नङाबा जोङो एना एनि जोंनाव सृष्टि जागोन एना एनि नांलाय खमलाया मानि थाखाय जादों नै बेफोरनि थाखायनो जोंनाव न'खराव गाज्रि सृष्टि जायोना गाज्रि नांलाय खमलाय सोमजियो नै बेफोरबायदि गावनो जुदि बुजिनानै बेबायदि हाबाफारिखौ मावलाङोबा न'खराव मालाबाबो दावराव दावसि जाया होनदों आरोना दा बेखिनियानो आरो आइमोन आफामोन दा बेखौ जों बे मुलुग संसाराव जोङो जोनोम मोननानै जों श्रेष्ठ जिब जानानै जों आइमोन आफामोन जों बे हाबाफारिखौ जों मावलांनांगोन जों जेब्लायबो साखोन सिखोनखौ जों थानो नांथारगोन गिलु बालु बे संसारनि गेजेराव आइमोन आफामोन हाबि जाबि दुस्थफोरखौ बिनाश खालामनायनि मोनसेल' राहायानो जाबाय गियान अस्त्र बे गियान अस्त्रजोंसो बै मुलुगनि हाबि जाबि दुस्थफोरखौ जों बिनाश खालामनो हागोन आइमोन आफामोन नङाबा जों हानाय नङा बेनिखायनो जोङो बै मुलुगनि जि अगियानफोर बेखौ जोङो बे गियान अस्त्रजोंसो जोङो होस्रांनो हागोन बेनिखायनो बे गियान अस्त्रआ जों साफा साफा जोङो बयनिबो आखायाव जों थानांगोन नङाब्ला जोङो सैथो लामानि फारसे जों आगान सुरनो हानाय नङा आइमोन आफामोन दिनै मानो बिदि सियारानो खालि जोङो होनदों साखोन सिखोन जाबाय संस्कार जाबाय दिनै जोङो हनै नुनो मोनो जोंनि इसिबां गिदिर जिल्लानि बे गेवलां नैबे हाबाफारियाव दिनै बेबायदि जानो मोनामोन बेयावनो जों नुनो मोनो जों मोजां संस्काराव फैयाखै परमहंस शिबनारायण बाबानि बोसोनखौ जों मानियाखै दा आं मोनसे सोंलु सोंनो लुबैदों आइमोन आफामोन जिबिया संसाराव थांना थानाय समाव गोबां दुखु दाहा मोननायनि गुबै जाहोना मा आइमोन आफामोन जोंनि बे संसाराव थांना थानायाव दुखु दाहा बिराद खस्थ' मोनोना दा बेनि गुबै जाहोना मा दा बेनि फिननायखौबो जोङो लानो रोंनांगोन बेनि फिननायानो जाहैदों थारखौ एंगारनाय धोरोमखौ एंगारनाय गियानखौ एंगारनाय इसोर खुलुमनो मोजां मोनै बै बेक्तिया धोरोमखौ एंगारनायनि जुनैनो बे गियाना माने गैया जालांदों आइमोन आफामोन बैनि खाथियाव थांनो हायैनि थाखायनो जोङो मा जादों जोङो मोजां अबस्थायाव जों सफैनो हायाखै आरो मा दा बे गियाना गैयिनि थाखायनो जोंनि आखुफ्रा गाज्रि जाबाय मा आखु आइमोन आफामोन आथिंनि आखु मोनसे थाबाय आखाइनि मोनसे आखु थाबाय मेगननि मोनसे आखु थाबाय जोंनि गियाना गाज्रि जालाबाय नालाय नोंनि आथिङाबो गाज्रि लामाजों थांसिगोन नोंनि आखाइयाबो सोरखौबा बुनो नागिरसिगोन नोंनि खुगायाबो सोरखौबा रायफ्लांसिगोन नै बेबायदि आरो ओंखायनो जों आइमोन आफामोन आत्मबोध जानांगोन
परमहंस शिब नारायण आफाया जोंखौ होनलांखादोंना उपासना ब्रह्मबिद्या आत्मबोध होनलाङाखै होनबा बे बुस्थु थायाब्ला जों दिनै गावखौनो सिनायनो रोङाखै आत्मबोध जानो रोङाखै आत्मबोध गैयि थाखायनो गावजों गाव नै हाबा जादों नै गारलायदों ना गाव जि फिसाय जानानै फिसायनि धोरोमाव थानानै मा मावनांगौ बेखौनो मिन्थियाखै बिमाफोराबो बिमानि थाखोआव थानानै दिनै बिमानि खामानिखौ मावजोबनो हायाखै फिसाफ्राबो फिसानि थाखोआव थानानै फिसानि खामानिखौ मावजोबाखै ना बहाथो मोजां बिजाब फरायदों फिसाफ्रा मालाय बिमाफ्रालाय बिमानि खामानिखौ बहाथो मावजोबदों नेरलायलायनाय नोंसो नङा होमबा नोंलाय मा रोंगौ आंलाय मा रोंगौ जोंनाव साबायखर होलायनायानो गैया बिफाफ्राबो जोंखौ साबायखर होआ नै बिमा एसे खस्थ' खालामबाय नोङो दैज्लांसे मानि नोंनो ब्लाउस गांसेखौनो होफैबाय आं होलायनाय जानांगौ आरो मा बिदि होबा बेसेबां मोजां मोनो बिसिफ्राबो होननांगौ हाबा बिफा एसे खस्थ' खालामबाय नोङो आं नोङो गिन्दि गांसेखौनो बायना होनोसै बेसेबां अनलायगोन बेबायदियाव गैया जालांबाय जोंना खालि नेरलायनाय नोंलाय आंनो मा होदों नोंलाय आंनो मा होनो हादों खालि बिदि नेरलायलायनायावनो जों दिनै गारलायनाय खारलायनाय बेबायदिबा जोङो दिनै लाइमोन समाज आइजो समाज जोंनि गाज्रि जालांगासिनो दङ सोबनाय जानाय लोंनाय आत्मबोध गैयि थाखायनो बेखायनो जोङो आत्मबोध जानांगोन आइमोन आफामोन दा समा लावद्रायबाय नामा आङो एसे बोसोनखौ एसे बुंनो सानदोंमोन आरो 10 बोसोनखौ दा बे साखोन सिखोनफ्रा बे जोंनि कर्मफ्रा माबोरै जुरिजेनगोन जोंनो हनै गुरु आफामोना 10 बोसोन होनबाय थादोंना जेब्ला दीक्षा होयो अब्ला जोंनो लांगा 10 बोसोनखौ होयो आरो गुरुदेबनि 14था बोसोनखौ जोंनो होयो जों बेखौ मा खालामो अध्यान खालामालासिनो बाकसआवसो थ्रोबजोबनानै बेलेग जों खामानि मावो मा होनलांदोंमोन हनै बेयाव बेखेवना नायलाय आइमोन आफामोन दायो बिजाबखौ लाबोदोंबा बेखेवबानो नुलांगोन गुरुआ बेसेबां बुंलांगासिनो दङ गिदिं जों दिनै लायाखै बे लायैनि जुनावनो जोंनि साननायफ्रा समान जायाखै आइमोन आफामोन बहा सानदों गाहाय गोजौ साननाय नोंलाय मा रोंगौ नोंलाय बेसेबां रोंगौ होनलायनायानो खाराखै नाथाय बै परमहंस शिब नारायण बाबानि 10 बोसोनखौ लायोबा जोंनाव बिदि होनलायनाय थानाय नङा आइमोन आफामोन जों ओंखायनो नैबे 10 बोसोनखौ जोङो बयबो बेखेवनांगोन बे गाइड बुक होनांगोन जोंनो बेयो जोंनि एकदम जिउनि संसार जानायाव जिउखौ दैदेननायाव बे बोसोनजों थांबासो जों समान जालांगोन बेनिखायनो बे 10 बोसोनखौ आइमोना आङो मोनथिखायो होमब्लाबो दिनै आंनि बिबुंथिनि गेजेरजों आंनि रावजों सोरबा सासेयाबो लायो खोमा आं बुंलांनो होननानै गसंबाय समाबो आंखाल जाबाय नामाथाय आङो अब्लाबो एसे समखौ बिथ'नानै बेखिनिखौ बुंलांबावनो सानबाय दा मा बुंलांदों अबंनि बोसोन फालिनायानो जिबिफोरनि दुखु दाहा होखारनायनि मोनसेल' राहा आरो गोनांथार होननानै परमहंस शिब नारायण बाबाया बुंलांदों गासिबो रोखोमै सिङावबो सायावबो मुलुगखौ साखोन सिखोन लाखि आसन जि जोम न' बां बारि बागान लांगोना फुख्रि हाखर हालाफोरखौ लेथ्रा दाजाहो आरो जानाय आदाराव भेजाल दा खालाम होननानै बुंलांदों आरो मा दहाय 1 नम्बर आं फार्स्टनि बिजिरनायाव थांखाबाय जोंनि गासिबो फारफ्रोमथिंबो जों साखोन सिखोन लाखिनांगोन जोंनि जिउखौ रैखाथि होनोब्ला आरो जोंनि जानाय आदारखौ सायख'नानै जानांगोन आरो मा आं 2 नम्बराव होनलांदों समान मेगनजों हौवा हिन्जावसाखौ समानै सत शिक्षा हो हौवा हिन्जावनि गेजेराव आलादा गोहो बाहायनाङा जिबि मानियानो गावनि जिउमानि महर दुखु जारला आंखाल जाहाथे रावहाबो मोना एबा थाया मा होनलांनाय मोनाफामोन मा हिन्जाव मा हौवा उन्दै समनिफ्रायनो सैथो बाथ्राखौ फोरोंनांगौ होनदों आइमोन थगायनाय मालाबाबो लाबोनाङा गथ'फोरनि सिगाङाव गथ'आ गुरै लेखा बिलाइ बायदि जेखौ बिमा बिफाया खिन्थिगोन बेखौनो गथ'आ लालांगोन बेनिखायनो उन्दै समनिफ्रायनो सत शिक्षा होनो होदों मा हिन्जाव मा हौवा खामानिनि फारागथि गैया बेखौ थख' जोंनि गेजेराव होलांदों दालाय होना होनबा आंना फिसा हौवा गोजासो देनां बिहामजो मोनबा खालामजागोनसो आं होनलायो आरो सोरबाया होनो फिसाजो गोजा मालायनावसो फरायनानै हरगारनांगोन मा फोरोंनो लाबसि बेखौ फोरोङियानो मोजांसिन होनलाया होनबा बेबायदि फाराग खालामनो नाङा होनदों आरो मा 2 नम्बराव
आरो 3 नम्बराव होनलांदों खुलुमनानै हानायमानिखौ जिउमानि मुङाव अराव गोदै मोदोमफ्रु जिराद हो आरो बयखौबो होहो बिनिफ्राय बारा मोजां जानानै देहानि जौमोन उन्नति जागोन मोजां अखाजों मोजां फिथाइ थायगोन जिउमाया गोजोन खुसि जानानै आबाद सोमजिहोनानै जिबिफोरखौ फालिगोन नायदो जग आहुति होनो होदों आइमोन आफामोन बे जोंनि गोदै गोथाव मोदोमफ्रु जायखौ जायोब्ला जोङो साइस्थ' पुस्थ' जायो ना खायसे होनो बे आपेल आंगुर फिथाइफोरखौलाय मानो अराव सावगारखो जायोबा गथ'फोर रानना होबा खावलाय गिदिर गिदिर जालायगौमोन होननानै नाथाय दिनै मा होनगोन बेयाव थागासेयासो आपेलखौ जानो मोननोसै नाथाय दि ब्रह्माण्डनि थाखाय दि अराव होनाया जादों बेखौ बुजियाखै दिनै आपेल होदों बिनि रसा थांदों किसमिस होदों बिनि रसा थांदों बे अरा जे बे फिथाइ सामथाइखौ खामग्लिनानै बिनि रसखौ सेफ्रननानै उखुन्दैया लाना थांनानै गोजौआव बायुमण्डलखौ फोसाबहैनानै बै मा होनगोन जि बारमण्डलाव गोरोबहैनानै बे जोंनि जि जग आहुति होनायनि जि रस बियो जोंनियाव अखा सोमजिहैनानै जोंनि बुहुमाव गोलैफैगोन बै अखानिफ्रायनो जोंनियाव नांगौ बायदि आहारखौ जों मोननो हायो आरो मा बेखौ बुंलांदों आरो मा 4 नम्बराव होनदों ओम सतगुरु बिनि मुङा सिरि सिरि जथायनानै बे मन्त्रखौ मुलुगनि बयबो मानसिफ्रा गाबज्रिनांगौ होमब्लानिया गाज्रिया खारो इसोरनि मुङा ओम आइमोन आफामोन जों दालाय नागिरलाया होमबा इसोरनि मुङा मा नाथाय नागिरनो गोनांथि गैया ओम जों खिन्थानांगोन बिमाफोरा बिफाफोरा जों अर ब्रह्मखौ देखायनांगोन खिन्थानांगोन सानजौथिखौ खिन्थानांगोन आरो बेखौ जेब्लायबो सिरि सिरि जथायनानै मुलुगनि बयबो मानसिफ्रा गाबज्रिनो होदों खिनो थांनायानो जा बहाबा थांनायानो जा गारि सालायनायानो जा ओंखाम संनो लाजेननायानो जा जेब्लायबो हाङा जेरै थिप थिप बुयो बेबायदि बे ओम सोदोबखौ लानो होदों 5 नम्बराव होनदों सान अखाफोर गोजोंजों मा महरै नुजाथिनाय बियो बिनि ओंखारनाय आरो हाबलांनाय समाव खुलुम आरो निमाहा बिनानै सिबि सान अखाफोर जेब्लायबो जों साना नुजाथिनानै दङ आइमोन आफामोन दिनै जोङो आन्दायनानै थादों जोंसो दिनै मावथ'वा दिनै थांथ'वा होननानै जोङो खामानिखौ गबावो नाथाय साना दिनै दसेबो थाद'आलासिनो जोंखौ खांगासिनो दङ जोंखौ दाउखुमै सिख्लानिफ्राय लानानै मैदेर गान्दासिम जेरावबो हाबनानै बियो मा होनदों जोंखौ खांगासिनो दङ होनना बुंदों आरो मा सान अखाफोर गोजों जेब्लायबो हरावबा हर सानावबा सान जोंखौ साथि फबनानै जोंखौ रैखाथि होगासिनो दङ बेखौ 5 नम्बराव बुंना गालांदों आरो मा 10 नम्बराव होनदों बियो आबुं बिनि गियानजों बिनि सायाव फोथायग्रा जा मुलुगनि बयबो जिबि मानियानो बे बोसोनखौ फालिलांथार होनदों आरो मा आबुं जेरावबो बिजि गंसेबो थुनो जायगा गैयै बे अर ब्रह्मआ हाबना दं होनदों सानजुथिया जेरावबो मुलुगनि बयबो मानसिफ्रा बेखौ फोथायनांगौ फोथायसोमनांगौ होनना बुंदों आरो मा बे 10थि बोसोनखौ जुदि मुलुगनि बयबो मानसिफ्रा पालन खालामजोबोब्ला जोंनाव एना एनि साननाय गाज्रि साननायफ्रा थानाय नङा आइमोन आफामोन शास्त्रआ बुंदों जोंखौ मा बुंलांदों आइमोन नै खोमा नों मोजां मोजां रावखौ खोनासं नै मेगन नों मोजां मोजां मेगनखौ नाय जों बहा खोनासंदों आइमोन आफामोन हनै सियारानो लांदां शास्त्रनि बाथ्रा एसे मोजां मोजां बाबामोना बिजिरलांबाय बहाथो खोनासंखो बेनिखायनो जों दिनै गोजौसिम सौहैनो हायाखै नंगौ बेखौ जों मावनो हायाखै आन्दायनानै दङ नै मेगन नों मोजां मोजां जिनिसखौ नाय बहाथो नायो बै एक्ट्रेसफोर फैबा हले स्टेजआनो फर्टिक जागोन नङा होमबा नैबेफोरबायदि मोजां मोजां रावफोरखौ जों खोनासङा बा नाया मोजां मोजां आइथिं मोजां मोजां थाबाय नै आइथिं नों मोजां मोजां लामाजों थाबाय बहा मोजां लामाजों थाबायो जोंथ' मोजां लामाजों जों थाबाया
दा बेखौनो जों शास्त्रनि फारसे जोङो नोजोर खालामनानै जोङो बयबो बिमा माहारि बिफा माहारिया जुदि दैदेनलाङोब्ला जोङो निस्सय जोङो गाबोननो सैथोआ फैगोन होनदों आरो बयबो आं खावलायदों जोबथारनायाव आंनि लुबैनाया बेनो आंबो सासे आन्दायसुलिसोमोन आङो बिमानि गोरबोनिफ्रायनो बे इसेबां समायना रमायना सैथो सनातन धोरोमखौ आं मोनबोआखै आंनि आफामोन आङो फिसायनि न'निफ्रायसो आङो मोनदों फिसायनि न'आवबो आङो जुलि जाजेननायाव दिनैबायदि ओरैबायदि ग्रें ग्रें जुलि होनायाव बेबायदि आफामोना माबा गियान होयो बेबायदि मोनबोआखै जेब्ला 2017 मायथाइनि 10 फेब्रुवारियावसो आं बे नंगुबै बे धोरोमखौ आङो जग्य आहुति होयोबा मा जायो बेखौ आङो मोनबोदों आरो गुरु आफामोनखौ बे समनिफ्रायसो मोननानै आंनि 3 गुरुआव आं 2ल' मोनदोंमोन जोबथारनायाव दिनै मोननानै दिनै आङो गावखौनो सोरां मोनदों आरो दिनै आं हास्थायदों आइमोन जोंनाव गोरों गोबां आइजोफोर दंसै जोंनि बे परमहंस शिब नारायण आफा गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि जि गोथार बोसोन होनायखौ जोंनि गोरों आइ माहारि आफा माहारिफोरा जोंनि बे आफामोननि खोथाखौ खोनासंनानै मावलाङोबा निस्सय जोङो जोंनि बे मुलुगानो साखोन जागोन आफामोन नङाबा जोङो साखोन जानाय नङा दा आं जोबथारनायाव बेखौनो खावलायदों आरोबाव बेबायदिनो जोङो जोंनि बे बिजिरनाय बा धोरोम सानथौ बिजिरनायफोरखौ दिनैनि जिबायदि जादों बिनि जि बांसिन फैनानै खोनासंफैयो आं बेखौ खावलायदों दा आंनि जोबथारनायाव आंनि बे धोरोम सानथौ बिजिरनाया गोबां गेना गोरोन्थि जालांनो हागौ बिनि थाखाय आङो पुर्ण परब्रह्म जथि स्वरूपनि खाथियाव आरो साखाथियाव जिरायनाय गुरु आफा जों लोगोसे लोगो गुरु आफा लोगो आइ आरो खोनासंगिरि मेलेमजिबि आइमोन आफामोन गासिबनिसिमबो आंनि बुंलांनायाव हयथ' गोरोन्थि जालांबाय जानो हागौ बिनि थाखाय आङो निमाहा बिनानै पुर्ण परब्रह्म जथि स्वरूपनि मुं लानानै गासिखौबो जोबथारनायाव खुलुमबाय ओम पुर्ण परब्रह्म जथि स्वरूपाय नमः ओम सद्गुरु